लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव फैलायबाय दिनैनि भिडिअआ जाबाय फैबाय थानाय जानुवारि दाननि 10 11 12 अक्ट'नि 2025 मायथाइयाव दिमाकुसि दैमु नोगोराव जानो गोनां 64थि मिरु बर' थुनलाइ आफादनि खामानि मावबाय थानायनि मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना बयबो नायलांगोन लोगोसे जायफोरा गोदानैनो बे भिडिअखौ नायदों बिथांमोना लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय बे गासै जायगायानो 300 बिगा हा आवग्रिनानै दङ बे दिमाकुसि ओनसोलाव बे दैमु नोगोराव 300 बिगा हाखौ लानानै मिरु बर' थुनलाइ आफादा 10 11 12 आव बर' साहित्य सभाखौ खुंनो नागिरदों स' बेयाव गासैबो रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बर' थुनलाइ आफादखौ मोजाङैनो सालायलांनायाव सामलायलांनायाव हेफाजाब होगोन होननानै नाजानाय थाबाय नै बेहाय स्कुलनि फरायसुलि बिथांमोनाबो मास प्राइजनि थाखाय रिहार्सेल खालामगासिनो दं जिब्रैथि मिरु बर' थुनलाइ आफादाव आलासि महरै जोङो गोबां बेलेग बेलेग जायगानि आलासि नुनो मोनगोन बेहाय जापाननि बांलादेशनि नेपालनि भुटाननि आलासि फैगोन होननानै मिथिनाय जादों स' बेखायनो नोंथांमोनाबो फैनानै बाहागो लानानै बिसोरनि रायलायनाय बिसोरनि परामर्श उपदेशफोरा माबोरै बेफोरखौबो जोङो सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जोङो सोलोंनो हागोन
ewa ewa kodan goljawa hinjau jo jo lalai dekaralai Dali di Maonai Boro wabra Alewa ewa kodan goljawa hinjau jo jo lalai dekaralai Matu sini sahabilai Lalai फैनानै सोरबाफोर टेन्टआव थानानै हर थानो गोसो दङब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालाम कन्टेक्ट नाम्बारखौ बुंना होदो 8219953921 आरो खनसेबाव 8219953921 बे जानबुं नाम्बाराव फन खालामबानो नोंथांमोना टेन्टनि एभेलेबल फेसिलिटिखौ मोनगोन दिनै सिख्लाफोरा बर' साहित्य सभायाव मोसानो थाखाय बागुरुम्बा सोलोंगासिनो दङ आरो लोगोसे पेरेडबो सोलोंगासिनो दङ जोबथायाव आंबो बे ओनसोलनिनो सासे सुबुं जानानै बे जुथुमायाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों